तो हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय आरोना लोगोफोर तो दिनैनि गोदान भिडिअआ बेनो जेनेबा जोबोद इम्पोर्टेन्ट आरोना लोगोफोर जोंनि इन्डियानि मानसिफोरनि थाखाय आरो जोंनि आसामनि मानसिफोरनि थाखाय आरो दाब दाब जायगाफोर बेफोरबायदि स्टेट मणिपुर स्टेट बेफोरबायदिनि थाखाय दिनै आं बाथ्राखौ बुंगोन आरोना मानो होननानै बुङोबा दायो पालेस्टाइनजों इजराइल जागासिनो आरो ओरै माबाजों आरो रासियाजों इउक्रेनजों जागासिनो आमेरिकाजों नंगौना नङा तो बेनि थाखाय आं दिनै बाथ्राखौ बुंगोन आरोना तो लोगोफोर आं दिनै बुंगोना बेनो जाहैबाय जे बे माने आं मोनसे स्टाडि खालामदों जे बे संसाराव मा जागासिनो दं नंगौना नङा नोंथांमोनाबो एसे हमनो हादों जानो हागौ जे जोंनि बे वर्ल्डआव संसाराव मा जागासिनो हिन्दु खृष्टान बेसोर मोननैजों माने दावहा जागासिनो तो आं दस्राखौ जेबो साना जे आं बे हिन्दु खृष्टाननि बाथ्राखौ बुंदों आरोना दिनै माने हिन्दु खृष्टान दिनै बेसेबां मा जागासिनो दावहा जागासिनो संसारावनो मणिपुरावल' नङा आसामावल' नङा इन्डियायावल' नङा तो दाब दाब जायगायाव आरोना नेपाल होन मा होन जेरावबो आरोना हिन्दु खृष्टाननि दावराव आरोना तो आं दिनै बुंनो सानो बेनो जे लोगोफोर जेन'बा जोंनि इन्डियायावहाय बेफोरबायदि लिरनाय दङमोन मोनसे आयेन जे महात्मा गान्धीयानो जे मोनसे आयेन खालामना गालांदों मोनसे रुल खालामना गालांदों जे बेवहाय गासैबो जाथि गासैबो माने खृष्टान हिन्दु बेवहाय लगाय लथाय गासैबो मिलायना थानायनि मोनसे रुल्स बानायनानै दाना गालांदों आरोना महात्मा गान्धीया दा बे रुल्सखौ अबेयाव सिखोमाखो दा बेनो साननांगौ जादों आरोना मोनसे आरो दा मोनसे साननानै नायोबा आउट अफ इन्डिया दा आउट अफ इन्डिया जोंनि कान्ट्रिनि बाहेरायावबो माने बहुत बेफोरबायदिनो जागासिनो दङ जेरै पेलेस्टाइनजों माबाजों इजराइल आरो रासियाजों इउक्रेन नंगौना नङा आमेरिकायाबो खृष्टान इउक्रेनाबो खृष्टान रासियाया हिन्दु नंगौना नङा तो बेनो आरोना तो बहुत माने साननांगौ गोनां बाथ्रा आरोना मानि थाखाय बेफोरबायदि जागासिनो होनोबा माने हिन्दु खृष्टान बेखौ लानानै बहुत माने मोनसे गिदिर माबा जागासिनो आरोना प्रब्लेम जागासिनो दा वर्ल्डआवहाय माने हिन्दुफ्रा खृष्टानफोरखौ बहुत माने नाख्रेबनो नाजागासिनो आरोना तो हिन्दुफ्रा गाज्रि मोननो नाङा जायफ्रा हिन्दु मानसि बिसोरो माने गाज्रि मोननो नाङा नोंथांमोनखौ माने जे जागासिनो बेखौसो बुंदों जे जोंनि खृष्टानफ्रा मालाबाबो जों हिन्दुफोरखौ गाज्रिबो मोना माने नोंसोरसो माने जोंखौहाय जों खृष्टान मानसिफोरखौ गाज्रि मोनो आरोना नोंथांमोना तो जों नोंसोरखौ जों मुगैयाबो नोंथांमोना जोंखौ मोसौ जायो मायो होननानै माने नोंथांमोना खृष्टानफोरखौ माने बेफोरबायदि मुगैयो आरोना तो नोंथांमोनखौबो जों जौ लोङो मा लोङो होननानै जों हिन्दुफोरखौबो जों मालाबा बुङा बेफोरबायदि मानो होननानै बुङोबा जौखौ खृष्टानफ्राबो लोङो नंगौना नङा हिन्दुफ्राबो लोङो गासिबो लोङो समान जौआ हिन्दु खृष्टाननि जेबो खोथा गैया आरो बेदर जानायफ्राबो हिन्दु खृष्टाननि जेबो गैया हिन्दुफ्राबोथ' खायफा मोसौ जायो तो बेनो आरोना साननो गोनां बाथ्रा आरोना हिन्दुफ्राबो अनेक मोसौ जाग्रा दङ लोगोफोर आंनि लोगोफ्रानो बहुत हिन्दुफ्रा माने मोसौ जायो आरोना बिसोरो तो बेफोरखौ साननानै नायोबा बहुत साननो गोनां बाथ्रा मानो हिन्दुफ्रा जोंनि खृष्टानफोरखौ नासयो बेफोर साननो गोनां बाथ्रा आरोना दिनै आं बुंनांगौ जादों लोगोफोर नोंथांमोना मा साननो कमेन्ट खालामहर गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों बुंहरखा डाइरेक्टखा आरो गाज्रि मोनाखैबा मोनाखै बुंहर आरोना कमेन्ट हर जायखिजाया कमेन्ट खालामथार आरोना नोंथांमोना गाज्रि मोनदोंना मोजां मोनदों तो कमेन्ट खालामलां आरोना आं दिनै बुंनांगौ जानानै फैदों मानो होननानै बुङोबा संसाराव मा जागासिनो बेखौ आं माने एसे थाल मोनगासिनो आरोना तो साननानै नायगासिनो आरोना आं तो मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि जाबाय थायोबा सानसे समा जोबस्रांनायनि लामायाव फैसिगोन जोंनि संसाराव नंगौना नङा गावजों गावनो बेफोरबायदि सिथारलायनाय मानाय बेफोरबायदि आरोना दायो ओरैनो साननानै नाय मणिपुराव बेसेबां नासयगासिनो कुकिफोरखौ जे कुकिफ्राथ' जोंनि बर' ट्राइब बायदि जेन'बा मालायनि सिङाव थानाय जेन'बा जोंबोथ' मालायनि सिङाव थानाय ना हारसाफोरनि सिङाव थानाय तो बेफोरबायदिनो आरोना बिसोरबो माने दायो बिसोरो नारसिनजादों आरोना माने कुकिफ्राथ' दा मालायनि जायगायाव थानानै बिसोरो डेभेलप जागासिनो ना बेखौ माने मणिपुरनि मानसिफ्रा माने गावसोरथ' हिन्दुफोर गोजा नालाय खृष्टानफोरनि डेभेलप जानायखौ माने बिथांमोना मेगन साबाय आरोना नै बेफोरबायदि तो आं हिन्दुफोरखौ गाज्रि बुङाखै जे आं मणिपुरनि मानसिफोरखौसो गाज्रि बुंदों जे बिथांमोना बेफोरबायदि खालामनो मोनामोन जेन'बा रुल्सआवहाय आरोना आयेनावहाय जे जोंनि इन्डियायाव महात्मा गान्धीयानो बेफोरबायदि रुल्सखौ दाना गालांखादों गोदोनिफ्रायनो तो बेनो आरोना तो लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना दिनैनि भिडिअ बेनो जे आं बुंनांगौ जाबाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोनदोंबा गाज्रि मोनदों बुंहर मोजां मोनदोंबा मोजां मोनदों कमेन्ट खालामहर बेनो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर तो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम बेनो आरोना तो लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल